हेलो आबो फैसालि नोंथांनि 10 crore बाजेट लानानै USA नि सेंग्राजों जेनाखि आलो गोजोन संसार जानो नागिरनाया फैमाल जाबाय नङासै दिनै सुइजारलेण्डनि फेमिलि सासे सेंग्राखौ गोदै सिमां सुजुगोन साननानै नोंथाङा थारैनो नोंनि दोन दौलत फिसा फिसु दिनै गावनि हासबेन्ड प्रथम हाबा जानाय हासबेन्डखौ दिनै बावनानै गुबुन USA नि सासे सेंग्रायासो नोंनि थाखाय इम्पर्टेन्ट जादों नङासैमोन दिनै मानोथो गोसोखांनो गोनां जाफिनदों आब' दिनै आङो नोंथांनि खुगानिफ्रायनो नोंनि ससियेल मिडियानि गेजेरजों गुवारै क्लियारिफिकेसनखौ आङो खोनासंनो लुबैदों बेखायनो आङो सानफ्रामबो बोख्लायलाय माने आङो ससियेल मिडियायाव नोंथांनि माने क्लियारिफिकेसनखौ नेनानै दङ आब' नोंथाङा मा जाहोननि थाखाय नोंनि दोन दौलत सम्पति न' बांला गारि मटर नोङो सासे बिजनेसमेन फिसाया सासे बेंकआव मावग्रा सासे फिसायखौ मानि थाखाय गारनानै थांदोंमोन निसय नोंथाङा पाब्लिकफोरनि गेजेराव गुवारै क्लियारिफिकेसन होफैयोब्ला आङो साबसिन जागोन नामा सानदों आरोखि ना आब' फैसालि थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बानायनांगौनि गोनांथि गैयामोन नाथाय आङो मोनसे माने बै जेनाखि आब' फैसालिखौ लानानै आङो मोनसे लाइफआव सानदों आरोखि ना गावखौनो माने सोंथि खालामदों दिनै सासे गोनां गिदिरनि सासे हिन्जावाबो दिनै गुबुननि बिदि फनजों रायलायनायावनो गलिनानै सासे गावनि दोन दौलत सम्पति गावनि फिसा फिसु सासे गावनो बिजनेसमेन सासे बेंकआव मावग्रा सासे सुबुंनि हिन्जावा दिनै माबोरै थांनो हाखो आङो दिनै बेखौ सानबाय थादों होनब्लाथ' जोंबायदि सासे गैयिया दिनै बहा ना दिनै जोंबायदि गैयिया बहा लोगोफोर दा आङो बेखौनो लानानै आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय बेनिखायनो जोबजासिम नोंथांमोना नायलाङोब्ला फिसाबाबो नोंथांनि थाखाय बबेबा बाथ्राया माने गोनांथि जानो हागौ दा आङो बेखौसो बुंदों आब' फैसालि आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंखौ डाइरेक्टलि बुंदों नों नु दानु आरो जायफोरा नायबाय आंनि भिडिअखौहाय आं नोंथांमोननि गेजेरावबो नैबे आब' फैसालिखौ बुङो दिनै मोनसे आङो एग्जाम्पल लानो सानदों संख्रै दिनै संख्रिखौ जोङो बयबो मिथियो बेखौहाय ओंख्रियाव होयो होननानै बबेबा बिदर ना बिदर संनाय खावनायफ्राव होयो दा लोगोफोर आङो नैबे फैसालिखौ आङो संख्रिजों मोनसे एग्जाम्पल लानानै आङो बेखौनो बुंनो सानदों लोगोफोर हो दिनै बबेबा ना बिदर ना जेसेखि गोथाव सङा मानो दिनै बे बिदर ना एबा नाया संख्रिया जुदि मोजां नाङाब्ला बियो थावा हाजार गोथाव जाथों नाथाय बियो मा होनदों बाबै जायोब्ला बिखौ मा गाफ्लेनानै दोननायनिख्रुइ मुंबो उदाया होनदों जोङो गारनांगोन आरोखि ना जेसेखि दामि बिदरनानै जाथों एकदम दामि बिदरनानै जाथों बियो संख्रि होआब्ला माब्लाबो बाबा बेखायनो दिनै नोंबो सासे दिनै मानो गोनां न'खरखौ दिनै मानो गोनांथि जादों दिनै नोंखौ इउज खालामखांबाय दिनै नोंखौहाय नोंनि जिउजों नोंनि सोलेरजों दिनै बियो गेलेखांबाय नोङो मिथिखागौ दे हिन्जावफोरनि लाइफआ बेसेबां मोनसे फिसा अपमान थांब्लानो बियो थैजासिम बेसेबां अपमान जाबाय थायो दिनै नोंखौ संख्रिया बाबै बायदि खालामदों बिनि थाखाय नोंखौहाय बियो जोगार हरफिनदों दिनै मानो नोङो फैफिननो गोनां जादों नोंथ' सानदो थै थां नोङो सासे खारबाय एसे मोजां न'खरखौ गारनानै दिनै मानो फैफिननो गोनां जादों निस्सय नोंथांमोननि गेजेरावबो दिनैहाय गोबां उबाव दा टेक्न'लजि मुगायाव दिनै नों गावखौ बहा सिखोमानो नोंथ' गिदिर बुंदोंमोन गिदिर माने खोथा बुंहरदोंमोन बिफाया सुइजारलेण्डनि बियो सासे USA नि बियो सासे डिजाइनार बियो क्रर दिनै आंनि थाखाय डिस्ट्रय जाजोब्बाय गावखौहाय डिस्ट्रय जाजोब्बाय बेफोरो मा खोथा दिनै नोंनि गावनि फिसा फिसु गावनि फिसाय गावनि दोन दौलतफोरखौ दिनै नोङो गोसोखांनो रोङाखिसै सासे हौवानि थाखाय बियो थै थां बेखौ नों मा फाजादों दिनै नोङो सासे साननो गोरों आइजोमोनला बियो थै थां लागिबा बहाबा गोब्राया बियो दिनै नों बेखौ मा नांजादों दिनै नोंनि न'खरनि फिसा फिसौखौ नोङो गावनि जिउनि आंगोफोरखौ दिनै नों मानो साननो रोङाखै गुबुनासो दिनै मानि थाखाय नोंखौ नोंनि थाखाय इम्परटेन्स जाखो नों गावखौ एसे दांनायनानै ला दिनै बेखायनो नोंखौ संख्रिजों समान खालामदों गोबां मानसिफ्रा नोंखौ अनेक बुंनो हागौ दिनै नोङो संसार जाखानाय नोङो बिनि बुरखायनायाव बिनि आंहा बिदि कौटि थाखा दं होननायखौ खोनानाय लोगो दे नोङो नोंनि न'खर सम्पति फेमिलिफोरखौ गारनानै सासे हौवानि बुरखायनायाव खारनांगौ बे नङा बेखायनो दिनै नोङो दरखार गैया दिनै नों मानोथो बुंफिनदों दिनै मानो एसे लाजिसिं नोङो दिनै मानो बुंदों मानो स्टेटास होदों मानो स्टेटास होनो गोनां जादों
मानो नों दायो न'खरखौ दाय खालामदों? मानो नोङो फन बुदोंमोन आङो मोजां गाज्रि खौरां लानो थाखाय आङो फन बुदोंमोन, नाथाय आंनि फनखौ दिनै हमाखिसै, खबर आङो दिनै हरसे गोसोखांदों गाबदों। दिनै नों मानो गाबदों? दिनै नोङो मानो गाबदों? दिनै नोङो नोंनि मेगनाव मोदै गनानै नोङो गाबदोंमोनब्ला नों थांखानायबो नङामोन। एसे मोजां सनानि संसारखौ नोङो सासे हौवानि बुरखायनायाव नोङो गोग्लैनायबो नंखायामोन। नोङो माब्लाबाबो गोग्लैनाय नंखायामोन। बेनिखायनो जोङो आङो नुदों स्टेटासआव आङो फन बुदोंमोन, नाथाय आंनि माने हौवाया आंनि फनखौ हमाखिसै, मोजां गाज्रि रायलायगौमोन होननानै आङो मोनसे स्टेटास नुदों। नै बेखौ स्क्रिनाव होनायखौ नाय लोगोफोर, बियो स्क्रिनाव होदों। नै बियो बुंदों बार फन बुदोंमोन जाहैदों, फिसाया माने हमाखिसै, बिनि थाखाय मा होनदों मोजां गाज्रि रायलायगौमोन जाहैदों। दिनै मानोथो मोजां गाज्रि रायलायनो थांदों? जाय फिसायखौ नोङो सनानि संसारखौ नागारनानै थांदों, नोङो जाय फिसा फिसौखौ नागारनानै थांदों, दिनै नोंनि जिउआव मानो बेखौ गोनांथि जाफिनदों? दिनै नोङो संख्रिया बाबै जानायखाय, नोङो दोखो दोखो इउस खालामजानायखाय, दिनैसो नोङो नांले होनजानायखायसो फिसायखौ गोसोखांनो गोनां जाफिनदों, गावनि न'खरखौ गोसोखांनो गोनां जाफिनदों ने? दा आं थांफिनसिगौमोन होनदों ना? थारैनो आं थांफिनसिगौमोन। बारा गोजानबो जायालै नोङो, आंनि न' खाथिनि ओरैनो भबानिपुरनि, आङो नोंसिनि न' खाथिनि दै, आमगुरि खाथि खालानिनो आङो नोंखौ नुखायोबोमोन सिगां फरायनायफ्रावहाय, जों गोरलैमोन, नोङो एसे सेनियरमोन दै। नाथाय आङो बुहुद सानदों आरोखि, नोंनि लाइफखौ लानानै आङो बुहुद सानदों। माने गुबुननि भिडिअ आङो मालाबाबो बेफोरबायदि खालामलाबायामोन, नाथाय आं नोंनि लाइफ हिस्ट्रिखौ नायनानै आङो भिडिअखौ बानायनो गोनां जादों। नोङो सासे एसे मोजां सनानि न'खराव नोङो फेमिलि जाखानाय सासे, नोङो सानै गथ'नि बिमाखामोन नोङो। दिनै नोङो बे बैसोआवबो दिनै नोङो गुबुन हौवाफोरनि सेंग्राफोरनि बुरखायनायाव नोङो गावखौ ओरैबायदि जगयन' खालामनानै लाबाय। दिनै नोङो बिनिख्रुइ नोंहा देरसिन गोरोन्थि गैले। सिख्ला समाव जाबोनाय गोरोन्थिफोरखौ नोङो बावगार, सेंग्रा समाव जाबोनाय गोरोन्थिफोरखौ नोङो बावगार। नाथाय नोङो संसाराव हाबनाय लोगो लोगो नोंहा संसारनि माखासे नेमखान्थिजों सोलिलांनो थाखाय नोंहा दायित्व बिबान दङ। बेखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों बारा आङो गोबाव खालामनो साना। बेखायनो दिनै जोङो संसार जाबायब्ला गावखौ माब्लाबाबो गोरोन्थि एबा भुल मावनानै दाला। बिसेसखि हिनजावफोरखौ बुंदों आङो, माब्लाबाबो नोंसोरो गुबुनफोरनि हौवाफोरनि रायलायनायाव नोंसोरो दागोजाव, न'खरखौ समाजखौ नेवसिनानै, गावनि फिसा फिसौखौ नेवसिनानै नोंसोरो माब्लाबाबो गुबुननि बुरखायनायाव दागोजाव। संसार जाखानाय, गथ' गथाय खांनाय फिसा फिसौफोर, सानसे नङा सानसे नोङो नोंनि न'खरखौ गोसोखांनो गोनां जायो। मिथिबायना? सानसे नङा सानसे नोङो नोंनि न'खरखौ गोसोखांनो गोनां जायो। दिनै मानो फैसालिया दिनै गावनि न'खरखौ गोसोखांनो गोनां जादों? मानो cr.Bajet लानानै USA आव सनानि संसार सिमां सुजुनो थांनाय एबा संसार जाहैनो थांनाया दिनै मानो गावनि न'खरखौ गोसोखांनो गोनां जाफिनदों? कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर लोगोफोर, माने कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर। आरो बेथ' बिदिनो जाखायो। माखौथो बुंदों, टेक्न'लजि, दानि मुगायाव मबाइल। दिनै आङो बेयाव दङ, आं USA आव दङ, नोंथाङाथ' गवायावसो दङ, नोंथांमोनाथ' दिनै मानो USA आव दं? USA आव सासे डिजाइनार मावो, आंनि बिफाया सुइजारलेण्डनि होननानै मानो नोङो, आंनि फेमिलिया सुइजारलेण्डआव थायो होननानै मानो नों बम्ब्राय जाखो? खबरदार सिख्लाफोर, बिसेसके फिसा गोनां हिन्जावफोर, गुबुननि बुरखायनायाव दागोजाव। आङो भिडिअखौ गोबाव खालामनो सानाखिसै, माने आङो दिनै गावखौसो सानदों आरोखि ना। जोंथ' साधारन सासे गोरिब गाहाय थाखोनि सुबुं। दिनै जोंथ' संसार जाब्लाबो, फेमिलि जाब्लाबो दिनै जोङो बेफोरखौ होनो हानाय नङा। नाथाय नोंथाङा दे एसे मोजां न'खरनि सासे बिमामोन, नोङो गथ' सानैनि बिमामोन। दिनै नोङो अब्लाबो गोजोननायखौ मोनाखै। गोसोआव ला, गोजोननायखौ जोङो लानोब्ला न'खराव, समाजाव नोङो मेलायनानै बिसि फिसायजों, गावनि फिसा फिसौजों, न'खरनि मानसिफोरजों गोरोबनानै संसार जानायानो नोंनि देरसिन धोरोम। आरो नोङो गोजौनियावल' नोङो बे गोजोननायखौ मोननो हागोन। आब' फैसालि एबा साफ्रोमबो नायगिरि, नैबे आंनि भिडिअखौ नायगिरि,
साफ्रोमखौबो आङो बुंबाय जोङो जेरावबो गोजोननायखौ मोननो हाया। नोंनि बिसि बिसायजों, नोंनि बिदा फंबायजों, नोंनि बिमा बिफाजों मेलायनानै गोरोबनानै संसार जानो हानाय, सैसोलायनो हानायानो नोंनि देरसिन गोजोननाय। आरो जाय गोजौनि बिफा इसोराल' बे गोजोननायखौ होनो हायो। थ' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथां भिउवार साफ्रोमखौबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो एबा लाइक खालामदो। जायफोरा आंनि गोदान दिनैसो आंनि भिडिअ गोदान साबस्क्राइब खालामदो जेन' नोंथांमोना आंनि भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोनाव नटिफिकेसना थांनानै जेन' नोंथांमोना फार्स्टयै भिडिअखौ नुग्रोनो हानाय बायदि। थेंक इउ, बाय बाय लोगोफोर।